मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि बाख्नायजाथाव हाबाफारि। गोबाव समनिफ्रायनो गाज्रि जाना थानाय लामाखौ मावफुंनानै होदों मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। चिरां जिल्लानि सिङाव थानाय दादगिरि प्राइमारिनि 2 नं धोरोमपुर गामिनि गाज्रि जाना थानाय लामाखौ सेन्ट ग्रेभेल गारना मावफुंना होदों बिथां रनजित बसुमतारीया। नंगौ, रनजित बसुमतारीया जेब्लानिफ्राय सरकाराव फैदों बै समनिफ्रायनो रायजो राजाफोरनि जेंनायाव नुजाथिदों आरो थाद'नाय गैयाजासे रायजो राजाफोरनि मोनफ्रोमबो बिथिङाव जौगानायनि हाबा मावनानै होदों। थारैनो रनजित बसुमतारी बिथांनि बानाय मेंनाय आरो थाद'नाय गैयाजासे रायजो राजाफोरनि जौगाथायनि हाबा मावनाया सुबुंफोरनि गोसोखौ बोनो हादों। गोबां समफोरावनो बिथां रनजित बसुमतारीखौ गावनि बियाबनि मोनफ्रोम गामिनि लामा दालां बायदिफोरनि जेंनाखौ मोनफानि उनाव मोनफा सुस्रांबोनायखौ खौरां बिजोंनि गेजेरजों नोंथांमोनहा नुबोगासिनो दं। थिग बेबादिनो चिरां जिल्लानि सिङाव थानाय दादगिरि प्राइमारिनि 2 नं धोरोमपुर गामिनि गाज्रि जाना थानाय लामाखौ सेन्ट ग्रेभेल गारना मावफुंना होदों बिथां रनजित बसुमतारीया। मख'नो गोनांदि 2 नं धोरोमपुर गामिनि रायजो राजाफोरा फोरमायनाय बायदिब्ला सिगां समनिफ्रायनो BPF सरकारनाव बे लामानि जेंनाखौ सुस्रांना होगोन होनना आसा खालामनानै दंमोन, नाथाय मोननो हायाखैमोन। आरो दा प्रमद बर' आरो रनजित बसुमतारी बिथांमोननि अननायाव दिनै जोंनि गामिनि जेंनाया सुस्रांजाबाय। बेनिखायनो जों गामि गंसेनो UPPILजों आखाइ हमदों आरो इयुनावबो UPPIL सरकारखौनो जों मदद होलांबाय थागोन होनना फोरमायदों। दानिया फैदो 2 नं धोरोमपुर गामिनि रायजो राजाफोरनि आबुं बाथ्राखौ जों खोनासंलांनि। गिबियाव मिडियाफोरनिसिम साबायखर बावनाय थाग्रोबाय। बे गामिया 2 नम्बर धोरोमपुर। दा नोंथांनि नैबे गामियाव मोनसे सेन्ट ग्रेभेल खोनाय नुदों। सोरनि हेफाजाबजों नैबे सेन्ट ग्रेभेल? बेखौथ' जों सिगां समनिफ्रायनो जों आसा खालामनाय दंमोन। जायनो सरकार फैयो जायनो बे खामानिखौ मावगोन जों बेखौ बयनिबो सायाव जों आसा खालामनाय दंमोन। सिगाङाव BPF समनियाव जों आसा खालामदोंमोन, नाथाय मोनासै। देग्लाय जों गामि हलैनो जयै ओंखारनानै UPPILआव जों बयबो आखाइ हमजोबदों आरो लोगोसे दा UPPILआ जोंखौ ओरैबायदि अननानै मोजां मोननानै जोंनो बे खामानिखौ सेन्ट ग्रेभेलखौ होना होबाय। दा UPPILनिसिम जों रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। बबेनिफ्राय बबेसिम ओंखारहैयो बे लामायाव आरो मोनबेसे गामिया थाबाय बे लामायाव? बे गामियाथ' ओरै आमबारिबो थाबायो आरो ओरैहाय आइफवालि फैयो, ओरैहाय लाख्रिगुरिबो फैयो। बाहाय गामि मोनब्रै बायदि थाबायनाय जायो। थांलाय फैलायनि थाखाय माबायदि सुबिदा जादों? जेनेबा फरायसाफोर हान्था मेलानि थाखाय आरो बेराफारसे फालांगि खालामग्राफोर माबायदि सुबिदा जादों? सिगां समावथ' लामा जायै समाव अनेक प्रब्लेम दंमोन। लामाया अखा हाबानो हाब्रु जाजोबोमोन। थांलाय फैलायनि थाखाय गारि साइकेल सालायनो थाखाय जोबोद खस्थ' जायोमोन, हाब्रु जाजोबोमोन आरो दा बे लामाया सेन्ट ग्रेभेल होनायजों लोगोसे दा लामाखौ बयबो मोजां मोनदों। थाबायनो थाखाय सुबिदा जाबाय आरो। इयुन समाव सरकार फैफिनोब्ला माबाफोर आसा खालामबावो नोंथांनिफ्राय? निस्सय जों आसा खालामो। जों सापर्ट होलांबाय थागोन बे UPPIL सरकारखौ। दा जोंनो बेफोरबायदि मोनसे मोजां खामानि मावनो होनायनि थाखाय आरो इयुनाव जोंबो सापर्ट होलांगोन आरो। ओरैनो सोर बिथाङा नोंथांनि बे सेन्ट ग्रेभेलखौ होनानै? बेखौथ' रनजित सारनिफ्राय जों मोननाय जाहैबाय, फेरेंगा सारनिफ्राय। दिनै मोनसे सेन्ट ग्रेभेल लामा मोननो हादों। सोरनि हेफाजाबजों मोनदों? जों दिनै रनजित सारनिफ्राय एसे अनसुंथाइ मोनदों आरो जोंनाव दा मोनसे प्रब्लेम जानानै दङ। जोंना गथ'फोर एसे हान्था मेलायाव एसे दिगदार जादों। जोंना बक्स कालभार 2 नांगौ आरोखि। बे बक्स कालभार 2 होयोबानो जोंना टेनसना फ्रि जायो आरो। बे बिथाङाथ' जोंनि थाखाय साबायखर बावनाय जाबाय। माबायदि सुबिदा जादों नोंथांमोननि रायजोफोरनि थाखाय थांलाय फैलाय? बेथ' गुबुन गामिनि मानसिफोरजों हान्था मेला खालामो। मथा मथि जोंनाव दा 2 कालभार होयोबानो सुबिदा बरिया जाबाय। जोङो दा सेन्ट ग्रेभेलनि थाखाय मोजाङानो जाबाय। जोंनाव प्राइमारिनि मानसिफोर एसे फैदोंमोन, बिथांमोनखौबो जों साबायखर बावो। मोजांखौनो मावदों बायदि मोनदों आरोखि।